रोंगौ ओरै ओमफ्राय आं बारा रोङा। रोंगौ गोसोबायदि गाननो जोमनो हागोन आरो।
नङाबा फानलागासिनो फानलाय जायोना नै थाला साबिया नैबे औ बेलाय बेहायसो खयखानसिम गोलैयो जोंनि लकेलिटि एरियानि मानसिफ्रा जुदि सोरबा सोंहोनो गोसोब्ला मावजि गामि कुचुगाव मावजि गामि होनोना बाहाय फैनानै सोंहोफैनो हागोन आरो कन्टाक्ट नाम्बारखौबो होनानै होगोन आङो दा ना उसुबिदासो जायोना मायो जिखुनु र' गावनाव सोंनोसै बिगुमानावहाय दे मा होनना बुङो दे सोंबाय था औ मा होनो आंबो बेसेबांबा गोजाननिसो आङो बेसेबांबा गोजाननिफ्राय फैनानै नै भिडिअ खेबफैबाय आं बिसोर द्रामावसो सोङो होनना बुंनायहाय जाय हक होमबाबो मा होनना थाबाय